नायनो ना माथो फाग्लासो एरखुबाय दंल' फाग्लासो एरायो आयु आयु फाग्लाया थास' बिबारखौबो मिथिलायबावोसो दिनै नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायलायबाय आरो आंनि बे गोदान भिडिअ'आवहाय दिनै जोङो रायजोनि खामानि मावदों एकदम बालन्दा गोजाखा खामानि मावग्राफ्राबो बालन्दा गोजाखा नुबाय सारबो दंफैयो आरो ओरै एवगासिनो दं बालन्दा गोजाखा आरोना बालन्दा नङाला फैया बेरेबो गोग्गोम दङ फाग्लासो थफ्लानि मोनबाय बेरेखौबो नैबो बालन्दा साइस दं ini जाहैबाय हिनजाव ना गागु नुवासै दाबो माल'नो 20 बोसोरल' हालाय खालानो सार गरमा आयौ क्या सोच रहा है आयौ हम लोग जैसा काम कर रहे हैं कोई भी दाबो एसे लोंनांगौ गरमानो गरम गोगोम गरम आरोना बिदियावनो जों बिन्दास मोनो हाग्रा एवनो आयु बेखौ मोनसे साइलु गेलेग्रा खालामसै सोना आयु खम जाला बालन्दा दंफैरानि खाथियाव फाग्लासो सियर बालन्दा बियो अलाखा बुं गोमाबाय गैया एवग्लुंजोब्बाय मोनबावा होनबाबो सोन्दोसेयावबो गोमाखो खम जाला बुं गोमाबायनो नै सोर नै नुबावासो जागोन ना नोंलाय जायोरा मा गुमा होनोलाय बेखौहाय गुमा संग्रा सियर बालन्दा रायो फाग्ला सियर बालन्दा रायो इमब्रम आखाइ रेखाया नायनि नै सियर बालन्दा गैला 45 बोसोर थांबाय नों बुरबाव गामाव हिनजाव मोनाखै 62 आवसै खम जाबावदोंसो हा सिक्लिटन एक्सपिरियेन्स जादा हे एक्सपिरियेन्स बारा मानसि आच्छा आच्छा बे हिनजाव मोनगोन ना मोनला नोंलाय नायनो ना माथो फाग्लासो एरखुबाय दंल' फाग्लासो माबा जादु फोरोंनो नागिरदोंनो आंखौ थारमाने जों गोदो हाग्रायावहाय बनबास खालामनानै जाग्रामोन नालाय औ दा जोङो बिराद ओंखाम उखैनानै जोङो भुगिनानै थाबोदोंमोन आरो दा रायजोफोर नोंथांमोनहा बबेसोराव हाग्रायाव थाङोब्ला ओंखाम जुदि रसा नाङोब्ला नैबे बिगुरखौ जा अब्ला नोंसोर गोजोननाय मोनगोन गोदाव सोराव नङाब्रा गोदाव सोराव नङा रा नै ओरै फै फर्मुलाफोर मानो गोदाव सोराव बुङो जा फोथायाबा मा बिफां होनो बेखौ उन्दारि सिफादारि अच्छा हा औ ब्रा थाबायदि एसे खायथोब खाथोबना ने बे गोरलैना नामाथ' ओमफ्राय एसे बुल बायदि मोनबाय आङो उन्दारि आच्छा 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 आयो आंना ग्रुपआवसो दं नै फाग्लासो दासो लोगो मोनहैबाय आङो आइ खामाय गैया माथो एवाखैनो दाबो होस मारै मारै फाइन आयो बेथ' एवबावाखै दां नै एवाखै बे आं ससे एवनाय नै नोंसोरबो नोजोर होग्राया हनै दंबावसो सिथोब मोनदों फैना ओरै ओरै होनबाय सिखारफावबाय जोंजों मारै ओरैल' होनफ्लाबोबाय बैसा जौनि लायला सालाखौ सिखारफावबाय आमाइया हिजिरायाथ' गैखाया बियो सिथोबा गोलैबावगोनसो दा गरमजोंनो फाग्लाना मैथा ओंख्रि जाबा गैलाबायो ओरैनो देहायानो गैखाला खानायफ्रालाय कालारल' फुनखावजोबखानायखा आमाइया लोरियाबो बोखायो इमानलै मा जों बेरे थेरे खावनानै बेरे थेरे खावनानै जाजोबबावो जोङो मिथिगौ नोङो होस जा गाज्रि
हादोंसै हायासै हायाखै मोनबाय गोगोम खस्थ' मोनबाय दा साफ्रिफ्रा बिदि खामानिखौ मावनो हाखायालै मिथिबाय आरो उफाय गैया मावाबानो रायजोनि खामानि रायजोआव मावनांगौनो सेंग्राफोर मिथिबाय फाग्लासो ओरैल' गिदिंदों बिरिया आंनाथ' बालन्दाफ्रा बिदिनो गाज्रि जामारो नै फाग्लासो बिदि जायो आयु ओरैनोथ' साइकेल नुबायोना सिखावखाया मामा फेमास खालामनो हाखादों बिनिखौ आयु इफोरनो नागिरनाया आयु गोगोद गाज्रि आइडिया होयो रायो बायदि मा होनो थास' बिबारनि बायदि आयु आयु फाग्लाया थास' बिबारखौबो मिथिलायबावोसो बह डेन्जार मानसिलै बियो आयु आयु जोंनि सिगांसो नायबावदों खोमा फाग्लासो आंथ' दाबो नुबावाखै नुबाय जोंनि सिगां नायबावदोंसो नै हनै बिदियाव माबा दंजोबोलै बियो लिंक दंजोबो गालिखौ नुबाय ओमफ्राय नुवाखै जानाय सम जानोसै सिगां नामा जानो बयो सिगां खालि खामानियाव गैया मारै हौवाफोरनि फोलेर मेरला हारा नै हिनजावफोरजों हायालै सब माबायावहाय फोलेरावहाय स्कुल कलेज साथामसिम लादो दे बिसिनिखौ साथाम लाबाबो मेरला सानै लाबाबो सासेयाव सानै साथाम लाबाबो हिनजावखौ नङालै माखौ फोलेरखौ आच्छा आच्छा हमना ला सानै आखाइ थिफुजोब्बायबो बिसिना फाग्लासो हनै बिसिनिखौ नायलाजोबदों ना गोजा गोसोम गोगोम मिनिनोल' ओंखारबाय ओरैनो जाबायनो ओरैनो जाबाय हाग्रायानो गैबावला माबायदि मोनो रायजोनि माबा साहा लोंनानै बेनो टेस्टि भेरि टेस्टि आयु ओरैनो सोंनाया मोसौ हासुनाय नंला गैला ना आंखो फाग्लाजों बेना जानायानो जुदाखावनो उन्दैनि जानायानो खाराखैलै ना उन्दैनि जोरानो लामायाव नाजावनानै जानाय रा मानसिखौनो जाखुग्रा नुखादों दासो बराय फैबावबाय मुरि रांगासिनो हरैहाय बरायबावोसो नोंखौ बरायबावोसो माथो हाब दाबोनो लोंखाङाखै नामा सार गिलासआ लोंगोन आयु हरनि बिसिनायाव हाखुरला हैजोबनांगौ आयु मोनायाव बिदिनो जाखागोन नोङो बिदि लोंबाय थायोबा बेनोथ' हाखुरलानाय रायजोनि ओरैनो मोननायसो ना मा सार